रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों। Hi and welcome back to my channel. So बिराद गोबाव जाबाय आं भिडिअ होयो बे चेनेलावहाय बाट दिनैहाय होबाय आरो दिनैनिफ्राय होबाय थासिगोन। ओके स' दिनैहाय आं रायलायगोन इउ पिपल पार्टिनि सायाव जाम्बा पार्टिनि सायाव। ओके जायखौ बिराद बाख्नायमोन नङा होमबा सिगांहाय बिनि आइटि सेल्सफोरा आरो प्रमद बर'नि सायाव। दा प्रमद बर'खौ सबसे टप ब्रकार होननो हायो जोंनि बर'फोरखौ फाननायाव आरो ब्रकार सबसे गिदिर ब्रकार बेनो हेड ब्रकारा बे। ओमफ्राय खावसे फिसा फिसौफ्राबो ब्रकारानोखा बाट एकदमबारे बिसोरो बे दखान फिसा फिसा गेलामाल होग्रा बायदि आरो। दा प्रमद बर'आ जोंनो होनबाय कि बिटिआर होबाय होननानै बुंदों नङा होमबा जोंनि गफुर हालामाव एबा गफुरावहाय माथो प्रफिट जाखो मा मोनखो जों ना लामाफ्रा दाबो मोजां जाखो ना माखो गफुरनि मानसिफोर एसे कमेन्ट खालाम शेयार खालाम बेखौहाय मा खालामदों प्रमद बर'आलाय नामनिल' नामा बिटिआरआ बे समाव माथो बिटिआर जादों होननाय बुंनाय समाव माथो बिराद रंजादोंमोन जोंनि गफुरालाय बिराद गिदिंलायदोंमोन माथो मोनखो जों मा मोनदों जेनेबा गफुरनिया मा मोनदों आंथ' जेबो मोनाखै बायदि मोनगासिनो दायो आरो मोनखायाखैबो नामनिल' जायो जोंनि गफुरा बिटिआर होननानै बुंदों बाट रियेलिटियाव जोंना जेबो प्रफिट गैया बिटिआराव हाबनायनि जेबो माने फायदा गैखाया जों गोसोआव सानना लाबाबो लस गैयामोन कि बे जोंनि गफुरा बिटिआर होनना सानना लाबाबो सेम खुसियानो मोनगौमोन आरो बेनि पार्टिनि इउ पिपल पार्टिनि अके जेनेबाबोथ' दायो नोंसोर बयबो मिथिखायो कि इउ पिपलआ माने बेलेगजों सलायजागासिनोखा जोंनि बर'फोरखौ फानगासिनोखा आरो बिनि पार्टिनि माने सानैसो जाम्बा जान्था दङ जायहा माने गोदाव सोराव खोथा रायलायो गोदाव सोराव बारावल' खोथा रायलायो रियेलिटियाव जाफुङा स' आं मोननैसो क्लिप देखायनो नोंसोरनोहाय फुल नाय क्लिपखौ बेयाव नोंसोर मिथिगोन मा होनाय जादों आं बारा एक्सप्लेन खालामनो गोसो गैया नोंसोर क्लिपखौ नायबानो सिनायगोन सोर मानसि सोर बियो सोर माबायदि स्टेटमेन्ट होदों नोंसोर बुजिखायो एफाग्राब नोंसोरबो मेलेम दंखायो स' नायबानो जाबाय आं बारा बुंनो गोसो गैला बे खोथाखौहाय जोंहा बिटिआर रेकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जिबादि मोनसे थासारियाव सोलिगासिनो दङ आरो ओनसोल फेहेरनायखौ लानानै दिनै बिथांमोनहा बयबो आसा खालामो आरो जों बयबो नेदों ट्राइबेल एरिया थानाय जोंहा दङ जेरै गुफुर हालामनि बर' पपुलेसन थानाय ट्राइबेल थानाय बेफोरबायदि माखासे ओनसोलाव दिनै सोसन सब्र खालामनायनि गेजेरावनो बिथांमोननि समस्थिया भुलक्रम एबा लुबैया जासे बै जायगानि सुबुंफ्रा लुबैयै बायदि बेबायदि मोनसे हाबसननाय सोसननाय जादों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों खौसेल' थांनानै थानांगौ होननानै स' बिसिमनोसै एन्ड लाभ इउ अल